जोंहा दिनैहाय ओंख्रि गोथाव जानो नागिरदों नामा ओंख्रि गोथाव थांगासिनो बारियाव लायनोसै बारियाव माने न'नि फुख्रि सेराव आरो नायनि मा ओंख्रै बिफां गोजौआवसो ओंख्रिया बिफां गोजौनि ओंख्रिसो नायनो नै ओंख्रियाबो नै एसेनिखौ बोरै लायगोन नोङो बोरै लायगोन ओइलाय बेखौ थुदो मोनसे एसे ओइ थुख्लानाय दं जे ओइयो खायसेया सिद्दा मोखांनिया थुख्लानाया मोनहाया बेखौ थुदो होमबालाय ओइ गोलावलावखौ ओइ गाखोबा बेखौ मोनहाया बेखौ नोङालाय फिसाद्राय जागोन इयो बेखौनो हानो दा बेखौनो खाथिनिखौ हाबाखै थुखाबानो मोनबोबाय ने मामिने थाइ मोनबोबाय ने बेजों जागोन मोनसे स्पेशल खालि स्पेशलल' नामा बुंनाया आं दिन्थिनो र' माजोंहाय जागोन मैथ्रुखौ नै फायलाय मामि बाबौ आयौ बाबौ खुसियाजों मैथ्रु जा गोथाव जाखायो जानोसै संनानै याम टेस्टि नै खारनो नागिरदों खुसियाया बेजों ओमफ्राय बेजों मैथ्रुजों गोदासिगोन नै बे दै गुदुङाव सोमसिगोन बेखौ सोर नायग्राने मामि ने नायनोसै जोंहा गोदानायखौ ओमफ्राय गोदाखांबाथाय संनोसै टेस्टि मैथ्रुजों खुसिया बेदर गोबाव जाथारबायमोन खुसिया जायैया दिनैसो जासिगोन मामि नों जागोन मा खुसिया जागोन नोङो बैले आया मबाइलखौसो नांहरनो नागिरदों जोङो बिजनियावसो थांजोबदोंमोन गासिबो न'खरैनो माने आइ बाबाबो थांदोंमोन आरो जोङो पेन्सल गदों आयै सना क्रिसाया गगा मोनगासिनो गुजुगासिनो गेस हैदोंमोन बिनोनो मुलि जाया क्रिसाया दुस्थ मुलि जाया गोबालायोसो मुलि जाबाथाय गेस हैदोंमोन दाख्लै खेबसे हैखांबाय बङाइगावआव थांनानै ओमफ्राय दिनै बिजनियावनो हैबाय आरो बयबो मोनसावदोंनो गथ'फोरा बोथोर सोलायनायनि मोनसावदों खोमा बयबो गेदेरफ्राबो मोनदों आंबा मोनगासिनो नै गगा गुजुनाय जागासिनो मुलिबो जागासिनो थेवब्लाबो हामाखै खेबसे हामथाराबा खेबसे हैबावगोन आरो गेसखौ खननै जाबाय दाख्लै बङाइगाव खेबसे दिनै बिजनियाव खेबसे ओमफ्राय सानथामसो थानानै हामाबा खेबसे हैबावनो थिनदों आरो खेबसे हैबावगोन ने गिदिरथार खुसिया गोमो बेसेबां होयो किल' 500 टाका किल' सेरसे जादों आधा केजि बारदों 600 ग्राम 500 ग्रामाव आधा केजिबा बिदि बोसोरनांगौ नुबाय मायदि दैया बारा गुदुं जाना गिज्ला हाजोबबायना
Sini, tang suruh beri. Mudah suruh beri mudah. Bisa suruh aku. Off. Jadi macam apa? Kecil. Fruta lebih ni. Banyak milik kami kan ni. Milik. Bisli yang khas juga. Lantai kau suruh beri. Dan siapa tukra. Kayak ni. Jangan lo. Bagaimana? Kidirra. Sudah kembali. Nah, Kusia kamu lu jadi harsing. Aisyah, bunga film nengkabi tadi na. Ay, gila deh mah. Ayo habab. Tol dam lagi bu. Ayo. Bazar ni kayak mwitru lah betul. Sangat hangat. Wngkri kau dincinan. Wow, good guys ni. Kusia jwng mwitru. Sinang bawa pun thok. Jangan ceceng ane Kusia jwng. Tali wngkri Kusia baza. Jakang jebay jengha oंखाम. Kusia bedorjों. Aja Kusia bedora गोथाव नंगौना नङामोन? First class ne? First class. Kusia bedorजों जाखांनानै रोदाव सिलायाव दंलाजोबो ने. क्रिजायाव उन्दुलांबाय बाजानानै. 3टा जालायदों दिनै ओंखाम जानाया. Thank you so much नोंथांमोननिसिम आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय. नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन. चेनेलाव गोदान फैनायबा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम, शेयार खालाम. बाय बाय.